सगासिनो बे माजबातनि मा होनो फुजा आरोना बियो लोगोफोर नै माबा माजबातावबो हेलिकप्टार फैलायलायबायलै लोगोफोर सोरबा गाखोनो गोसोबा गाखोनो हागोन नै बबेयाव थांनो चेन्नाइआव थांनो ना बिदिनो थांनो हागोन नै लोगोफोर आरो ओरैजाय महिन्द्र मा होनो बेखौ थार ना मा होनो बिसो दंबावो ओरैजाय गरायबो दं आरोना गराय हर्सनि गारिबो दं आरोना लोगोफोर आरो बे गोदान गोदान लाबोदों आरोना देग्लायहाय लोगोफोर देग्लायनि दुर्गा फुजाया जोबोद दामाखा जादों आरोना मानसि जाथ'वाखै लोगोफोर मानसिफ्रा जानो हागौ जानायालाय दिनै बारा मानसि जायाखै दिनै गाबोननिफ्राय बांसिन हागौ आरोना लोगोफोर स' लोगोफोर बेयाव नोंथांमोना गाखांबाय नामा लोगोफोर नै मेलाया लोगोफोर नै सोर सोर गाखोनो गोसो गाखोफैनो हागोन माजबातावहाय आरोना जोंख्लाब जोंख्लिब बिराद मोजांथारलै मेलाया लोगोफोर वाव नै लोगोफोर